Tripura Tribal Area Autonomous District Council Establishment of Town Community Bill Act 1989 খাইজাকা 1989 মানে অনেক দীক্ষা কিন্তু আ বিল जों মন্ত্রিসভাও পাস খাইনাंगौ কেবিনেটও পাস খাইनांगौ ফিয়াबा जों आ बिल नतैगै जों अर नुखा तमा कांग्रेस तमा CPM अ बिल नतैगै टाउन कमिटी न बिल नतैगै बर इंटरेस्ट नाया बा गुरुत्वपूर्ण रहिया बर अब प्रमाण जों नुखा कांग्रेस चालकखा एडिसिनो गुबुन पार्टी चालक एडिसिनो किन्तु बर कोनो समयो आ बिल बर पास लाया इवन CPM लगातार 25 বছর बर चालकखा प्लस एडिसि बर चालकखा जिनि कम्युनिस्ट पार्टी रक किन्तु बर आ बिल न पास खाने बर चेष्टा खाया अरक एसां साना मोसुगो जिनि ओ टाउन कमिटी बिल न 2016 गो बर काउंसिल बिल पास लाया काउंसिल डिसि काउंसिल बर पास लायो बर स्टेट गवर्नमेंट बर पाठाव रखा तैबो आं अर नुखा जिनि अमाहाय बिल जों आं साना मोसुगो अनेक बर जों साइमे दं किन्तु जों नुगो जोंनि बिनि देशआव कार्बि आंलं क'क्राझार बुलुन डिस्ट्रिक्ट काउंसिल बर आगेनो बर अनेक बोसोर आगेनो बर अबिनो बर पास खानाखा कार्बि आंलं बर नाखा टाउन कमिटी बिल तेनि क'क्राझार गसाइगांव बर गोबां बाहायखे टाउन बर एडिसिनि बिसिंफानो बर डिक्लेयार खालायखे टाउन कमिटी बिल अनेक बोसोर आगेनो किन्तु फेयाबा त्रिपुराबो अमुक खालायदे गैया तारमाने जेखुनु पलिटिकल पार्टी ना कांग्रेस ना CPM अब बर गुरुत्वपूर्ण रहिया बर इंटरेस्ट नाया बर इच्छा गरी औ प्रमाण नखा आं दिनै अर कैसे कक साना मोसो बले इंटरेस्टिंग ओ बिल केबिनेट कासागा एक दिन दिनै अर तिनि तारिख तमो तिनि 27 जून 2017 at 11 AM कैबिनेट मीटिंग कैबिनेट अब काखा और तिनि आसमायो तिनि मानि सरकार चीफ मिनिस्टर अबो देबरमा मिनिस्टर बादल चौधरी मिनिस्टर तपन चक्रवर्ती मिनिस्टर मानिक दे मिनिस्टर खगेन्द्र मतिया मिनिस्टर मनिन्द्र दिया मिनिस्टर विजितनाथ मिनिस्टर सैयद चौधरी मिनिस्टर बनवाल शाह मिनिस्टर रतन भौमिक मिनिस्टर नरेश जमते मिनिस्टर आजरगो तिनि चीफ सेक्रेटारी इंचार्ज नखै तिनि आयंगार JSG आयंगार ते आरो तंगुरिनि तिनि गोबां अफिसार दं थाखलाय अब बिल कासाखा किन्तु आनफर्चुनेटलि आ बिल बर डिफार खेलेखा अब जिन प्रमाण दं आ तिनि टाउन कमिटी बिल केबिनेट कासाखा कासमानि परावो आबनो बर डिफार खेलेखा तिनि अमन चुंगो कम्युनिस्ट पार्टी कक कामां गाहाम हमसाय दं तिनि मानिक बाबू सं अगुरु बाबू सं गोबां कक साय दं एडिसिनेल तै इवन जिन चौधरी वो कम कक साय दं एडिसिनेल मुर पार मारनाय हाइ मारिनाय किन्तु वास्तव इन रियलिटी बर इच्छा करी जोंनो एनी गवर्नमेंट कम्युनिस्ट पार्टी गवर्नमेंट एवरी मंथ प्रत्येक मास 4 बार जों कैबिनेट मीटिंग आसो 4 टाइम इन ए मंथ तारमाने कयबा बर आसो खाना 2017 बर आसो खा कैबिनेट टय फेक पुटा फेका अब डिफार करो माने अब पते मुतमलिया दैट मीन्स कम्युनिस्ट पार्टी और GMP they are not interested to empower district council अब तो नुखा वो तिने तुम प्रमाण दंगो अब बगे आं साउथिनि तिनि IPFT BJP सरकार जों मात्र 2.5 बोसोर ओ 2.5 बोसोर जों तिनि कसे ग्रेट अचिवमेंट तामने दि तिनि टाउन कमिटी बिल खायगांखाय पास खायगांखाय ऑल जों एप्रूव खायगां कैबिनेट ना जों गोबां मा आरनियो जों सामखायमानाय रन्दी जों डिटेल जों फरायखा अब तिनि टाउन कमिटी बिल स्पेशल अब जों फलो खायगा गोबां मा जों नुखा जागा जों तिनि त्रिपुरा म्युनिसिपल एक्ट 1994 अब जों से फलो खायगा त्रिपुरा म्युनिसिपल एक्ट 1994 अब जों फरायखा आगले गोबां मा जों रेफरेन्स लागै जों अब स्नामखा अब जों अम अस्थायी जों एक्ट माने फरायबो जों रुल्स नाय जों नुखा कयदा जागा जों लाखा तिनि creation of declaration of town area from this
minimum population 5,000 नांगौ गते आरो at least जोंनि एमप्लय और जों तेखा रेक्टिफाइ खालायनाय आरो जों नन्दै 50% बा 40% आरो माने वर्किंग पपुलेशन एंगेज इन नन एग्रिकालचार परसुइट आरो माने तारमाने एग्रिकालचार खाया बर' 50% 40% मा दंनाय मा किसे नियम कानुन फे दं आरो जों मडिफाइ खालायनाय ते आदागा जों खा आरो मिनिमाम तिनि और दागा जों एडिशनल प्रस्ताव फायका दागा 80,000 बर' मोननाय किन्तु हम हाय गोबां मा तिनि आरो एलिजिबल तिनि डिक्लारेशन खायमान फर एग्जांपल नुदो तिनि गन्डासरा अब तिनि अनेक एरिया कटर पपुलेशन दं नि कांचनपुर एडिस एरिया आव जों दिखौ खायमान नि करबुक हम हायराव नि खुमुलुं हम गोबां मा जागा दं तिनि गोबां नि स्मल तिनि टाउन दं आबर जों ऑटोमेटिकली जों बर टाउन कमिटी जों खायमान आबनि आउट जों तमन फियाबा जों बायदि जों टाउन कमिटी जों फर्म खायखांखाय ऑटोमेटिकली आजागा जों तिनि टाउन नि स्टेटास आबर जों मोननाय नोंनि लेवी टैक्स कलेक्ट खायमान और गोबां मा अजागा नि एड खायले दं अब डिटेल आं जरा करिमन फरायमाया जों गोबां मा टाउन कमिटी खायले हांखे तिनि आरो लियो तिनि कन्स्टिट्यूट जों खायमान गोबां मा कमिटी दं आरो तिनि इलेक्शन होनाय आजागानि तंनानि budget तोरिंनाय अकाउंट ऑडिटिंगनाय फाइनेंस कमिशन आसावनाय डिस्ट्रिक्ट प्लानिंग बोर्ड दंनाय ओमफ्राय गोबां मा तिनि आरो प्रोविजन दं जों टाउन कमिटी बिल जों पास खायमोन बे जों लुखा जागा बलायखेन जों तामसानाय जों दुर्भाग्य हमानो तिनि अब अनेक आगेंना नङ माने टाउन कमिटी बिल अनेक आगेंना नङ माने ऑफ कोर्स अब तो अनफॉर्चुनेट जों मालिया आपनो आं हामबाय राव तिनि कताल सरकारनो कायसे कक दं बेटर लेट देन एवर इंगे छले लेट दुगुइ माने गाहाम जों तिनि अनेक बছর परेगो ताबो जों तिनि एडिसि टाउन कमिटी बिल जों पास खायमाखा आं खागाबो जत्त तिनि टिप्रासा स्पेशली नट ओनली टिप्रासा आरो बोथ ट्राइबल एंड नन ट्राइबल लिविंग खाय दङ नि गन्डासरा हाय नि करबुक हाय नि तेनि कांचनपुर हाय आरो गोबां मा मिक्स पपुलेशन दङ बर' बेनिफिट माने बर' थाखा इज ओनली इंडिजिनस पीपल बा ट्राइबल पीपल विल बेनिफिट but किन्तु और ओवरऑल तिनि पपुलेशन बरबो और बेनिफिट दिने ओबां जों साव तिनि कताल सरकार बीजेपी आईपी सरकार जों कबो सामबो खायगो बदि बागै जों गोबां मा जों प्रमाण रय सामानो उसनो तिनि नगनु खाना नियाफ्रा तिनि काया वर्कशॉप नि थांका गाव तिनि काया अलरेडी गवर्नमेंट अप्रूव तिनि काया कमिटी दङ रिनेमिंग ऑफ द ओल्ड नेम जे तिनि गोबां मा तिनि लाइबुमानि जे कमाजाक दा बातिनि बुंनो स्लाइजा आबरनो बाहायनो जों रिनेम खायना बागै जों प्राय जोंनि आप्रोच जों आबा सेमिनार खायके आबा मुइ थानाय दै बिथिनि बेले खबर गाहाम जों समाज पार्टी जे तिनि अक्रा जाकरा तिनि चौधरी तिनि राय बा तिनि गोबां मा अमाहाय अक्रा बा पांचाय बहाय तिनि गोबां मा तिनि समाजो तिनि दफावो बरनो बाहायनो जों बरम रना बागै अनारियम रना बागै अलरेडी जों कैबिनेट एप्रूव खा आबो तिनि माने बेले गाहाम जों साइमार तिनि गोबां मा तिनि दफा बिसिगो गोबां मा अक्राराव दङ तिनि चौधरी दङ राय दङ गालेम दङ ओमफ्राय गोबां मा तिनि सिनियर सिटिजेन प्लास ब समाजपति बर समाज नाय दंनाय ओमफ्राय गोबां मा दङ जमातिया दङ देवरमा दङ कलेज जत जागा कमिटी दङ हालाम दङ दालं दङ जों बरनो बाहायना अनारियम रना बागै जों चेष्टा खालामदों जों रिनाय आबो जों अलरेडी तिनि कैबिनेट एप्रूव खा आबो मा जों बनबांबो तिनि मां बेले खबर गाहाम तिनि अक्राराव बा तिनि पांचायराव जत्तन बर बाहायना अनारियम बर माननाय बे तिनि तैबो तकायसा खबर गाहाम जों तिनि आरा रूल रिकमेंड रूल जों बिसा मडिफिकेशन खालायखा आगे तो माने 90% एग्जाम 10% इंटरव्यू तिनि जों आबो सिरियल नागै जों 15% खायरखा 50% के इंटरव्यू नाय बायबा नाय ते 85% हंखाय आबो एग्जाम नाय आबो जों तिनि आबो रिव्यू खालायखा आबो जों मान बलाय गाहाम तिनि बनमागे आं खागाव निरक्तन किस टाइम मारनाय स्पेशली तिनि कदाल सरकार जों अनेक वासोइ दङ तिनि ताबो गोबां प्रोजेक्ट याव दङ जों तमगे तिनि कोविड-19 नि बागै तिनि पेन्डेमिक नि बागै जों बाहायनो तिनि सामों अनेक बेकायजेक्लाय दङ आरो जों जतन मा बुथिनाय आबो आं कयनाय स्पेशल तिनि सिक्ला रखनो ते जमा दंनाय आं खागाव तिनि
2021-22 रखमखाय जों जोंनि भिजन डकुमेन्ट जों सामानि जों कक रिमानि अनेक दङ आरो जों फुलफिल खालायनाय बागै जों चेष्टा खालायनाय हामबाय।